नै दिनै कभार सं मोनसे खालामनो थांगासिनो दङ आङो जों मासगाव गेजेर गामिसिम थांगोन नोंथांमोना नायबाय दा समा बाजिबाय 11:26 আমি এতিয়া যাই আছোঁ মাছগাঁৱলৈ আজি এটা কভাৰ চঙৰ ভিডিঅ' কৰিম আপোনালোকে চাই থাকিব মোৰ বড়োচা প্ৰডাকশ্যন ইউটিউব চেনেলত আৰু মোৰ লগত আছে এয়া মুছা মোৰ মানে এয়া মোৰ ফ্ৰেণ্ড হয় হয় মুছা আলী আপোনালোকে দেখা পাই আছে আৰু কেমেৰা পাৰ্চন আহি আছে মোৰ লগত এতিয়া আমি ইয়াৰ পৰা গুচি যাম এতিয়া কাক ৰখি আছে মুছা মানুহ এটা আহি আছে ঠিক আছে আৰু আমি এতিয়া বেছি দেৰি নকৰোঁ जों गोबाव खालामनो दा আহিলে केमेरामेना फैगासिनो दङ एसे बारलांदोंमोन बेथिं आरो दा समा जाबाय 11:26 जों दा थांगोन सुभद्रानि न'आव नोंथांमोना नायबाय थाब्लानो नैया जोङो भलानाथ बान्दो मोनफैलायबाय फैयै फैयै आरो आंजों नैया दासो ना गुरखांलायबाय बेलाय बे न'खौ ना मोनदों ना मोनासै मादिनि हा ओइ खोमसिसि नालाय बे खान्दुङाव फैना गासै आबौ लोगोफ्रा आबौ आरो ओइ थिसि दं माबिथिं दैया बहुत गिदिर खलि मादिनि हा बा बैखिनियाव दाखालि मोसानो हानाय जादों जोङो हे ना मानथ' दैया जों दा भलानाथ बान्दोआव दं ना बेसेबांसो मोनगोन 2-3 किल' 2 किल' बोलिना गोजा बोलिना गैया मा ना मोनदों उरिया ना आरो माबा लोगोआ खैजोनसो खाथामानो खानैल' दिनै फैदो थांनो जाबाय होनबा जाबाय खैथासोआव फैनाय फुङावनो आदसा बेनिफ्राय नैया आं दा बेखौ आं दिन्थिलायनो हानाय जाबाय खानसे फैलायदोंमोन बे खालिबो लोगो मोनदो आरो प्राय फैबाय थायोना बाव खमाय दैलि फैयाबो सप्तायाव गानै गाथाम सप्तायाव गानै आरो 2 किल' मोनबाय माने दिनाव 300 टाका किल' होबाबो 600 बेसेबां किल' बेसेबां मोनगोन आदसा 200 बा 400 जाबायना आधा बेलायाव पट्टा खोलिनो हाबाय आरो इया আমাৰ কেমেৰা পাৰ্চন প্ৰায় ৰেডি হৈছে ইয়া কেমেৰা পাৰ্চন ৰেডি মই নামটো জানিবলৈ বিচাৰিম কেমেৰা পাৰ্চনৰ মই এতিয়া আহি পাইছোঁ ইয়া ভোলানাথ বান্দৰত এতিয়া 11:45 বাজিল আমি আহি পাওঁতে 20 মিনিট লাগিল প্ৰায় नोंथांमोना नुगासिनो दं नैया भोलानाथ बान्दोआव जों उन्दै समावनो बानायबाय थानाय बान्दोमोन बे आं आरो एसे बान्दोथिं थांना दिन्थिनो नोंथांमोननो बरिया जायगा बे माइफोरा मोनबाय बै सानसे शुटिं खालामनाय समाव माइ मोनाखैमोन माइफोरा सोमखोर जादोंमोन खिन्थु दिनै माइफोरा मोनबाय आरो नैया दा बेबो साफा पुरा बरिया नैया स्लुइस गेटआ बेनो आरो भोलानाथ बान्दोनि नै बेखौ बानायनाय समावनो जों उन्दै सममोन बे समाव बानायदोंमोन आरो नैया दैनि साउन्डखौ नोंथांमोना सोदोबखौ खोनानो मोन्दों निश्चय पानीर ध्वनि আপোনালোকে শুনিবলৈ সক্ষম হৈছে নিশ্চয় কিয়নো পানী বৈ আছে আৰু আজি অকণমান জোৰে পানীটো বৈ আছে एसे गोसायै हेगारना होदों दैखौ आरो बारा दै गैयाब्लाबो दैनि हेगारनाय बिबांखौ एसे बारायना होदों आरो आं मोनसे न' नुहुरनो हादों बेनिफ्राय आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन सोरनि न' मा न' मिन्थिया आरो मानसि थायोना माथाय ओरैनो लुदों खोमा मिथिया बेले जों आवगायाव बे आं नोंखौ नुफा माफा खालामनाय शुटिंनि जायगाफोरा बेनोमोन आरोबाव दिनै मोनसे कभार सं बानायनो सानदों आरो नोंथांमोनखौ आं बे समावनो मिन्थिहोनाया मोजांखा दे बे कभार संखौ आंनि बड'सा प्रडाक्सन इउटिउब चेनेलाव होआ आङो बेखौ BBL प्रडाक्सनावसो होगोन नोंथांमोना बे इउटिउबाव सार्च खालामबानो जाबाय BBL प्रडाक्सन होननानै BBL प्रडाक्सनाव बे कभार संखौ आं होगोन नोंथांमोना नायब्लानो जाबाय कभार सङा जाबाय आं उनाव नोंथांमोननो फोरमायना होगोन कभार संनि सोमोन्दै खिन्थु आंनि बड'सा प्रडाक्सनाव आं बे आंनि ब्लगखौसो आं होगोन खिन्थु मेन एलबामखौ आङो BBL प्रडाक्सनावसो होगोन नोंथांमोना नायब्लानो जाबाय आरो नै आं दा भोलानाथ बान्दोनि स्लुइस गेटनि गेजेराव दङ नैलाय दैया बिराद मोजां बोहैदों हनै दुगैनो लुबैदों बिराद माने सान्दुं गोसा दुंदों हनै आंनि खर' साजों सान्दुं बेलाय नोंथांमोना नुदों खोमा नैया सान्दुंखौ र' आं दिन्थिनि बेलाय सान्दुंखौ नुदों नोंथांमोना थिं सान्दुं दुंदों दिनै लोक्षि फुजानि दिन दिनै लोक्षि फुजानि दिन दिनै शुक्रबार 30 अक्ट'बर 2020 दिनै लोक्षि फुजा आरो दा समा जाबाय 11:48 आरो हनै आफामा थांनो ओंखारबाय बिसोरो ना गुरखांबाय थांनोसै ना बेथिंनो थांगोन आदसा बेलाय थांनो ओंखारबाय बिसोरो ना गुरनानै आरो जोंहा सुभद्रा मोना दाबो मोनफैयाखै फैगासिनो दङ मोनफैसिगोन दसे समनि गेजेरावनो आरो नाजानोसै दिनै फोजोबनो खिन्थु दिनै जोबाब्ला
आरो सानसे जों फोजोबगोन मानोना आङो मोननैसो जिनिस बानायदों बे बानायनाय बुस्थुफोरखौ आङो माने बाहायजोबनो हायाखै बेखौ आं बाहायनो नाजागोन ओंखायनो नोंथांमोना नुगोन आंनि भिडिअआ आवगायनिख्रुइ एसेबाबो आपडेट जाखागोन नोंथांमोना नायब्लानो जाबाय बे भिडिअखौ नोंथांमोना नायनो बावगारनो नाङा बेखौ BBL प्रडाक्सनाव आं होगोन होननानै नोंथांमोना बुंदों BBL प्रडाक्सन आरो जों माहा शुटिं खालामनायमोन सानसे आं नोंखौ नुफा माफायाव आं एसे दिन्थिफिननि बेलाय बेफोरनो जायगाया बेफोर जायगाखौनो समायना नुदोंमोन केमेरायाव आरो दिनैबो बेखौनो आं नुहोनो नाजागोन केमेराजों मोजां नुखागोन बेखौ जिहेथु ब्लार खालामना होब्लानो मोजां नुयो आरो नैया बेफोर जायगायावनो जोङो शुटिंखौ खालामनाय जादोंमोन आं नोंखौ नुफा माफाखौ आरोबाव दिनै खालामनाय जागोन आरो आं नोंथांमोनखौ बेखौनो गुरै खावलायनाय थाबाय जायफोरा आंनि बड'सा प्रडाक्सन इउटुब चेनेलखौ नायदों नाथाय साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामोबा मोजां मोनगोन आरो आंनि भिडिअखौ जुदि नायना मोजां मोनोब्ला लाइकबो खालाम आरो शेयार खालामनो दाबाव शेयार खालामब्ला गुबुननिसिमबो मोनहैगोन भिडिअआ आरोबाव बे आंनि BBL प्रडाक्सनखौबो नोंथांमोना मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय आरो बे नोंथांमोननि गोसो मोजां मोनाब्ला नोंथांनि गोसो आरो मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय BBL प्रडाक्सनावसो आङो बे आंनि कभार बे दिनै जा शुटिं खालामनो नागिरदों बे खालामनो नागिरनाय भिडिअखौ आङो BBL प्रडाक्सनावसो होगोन होननानै नोंथांमोना खनले बुंदों बावगारनो नाङा मोनफैबाय जोंहा साइकेल सालायना फैगासिनो दं मोनफैजोब्बाय बेलाय समा 11:50 माने 11:50 এতিয়া সময় বাজিছে 11:50 আৰু গোটেইকেইজনী আহি পাইছে প্ৰায় সব আমাৰ ৰেডি এতিয়া ভিডিঅ' কৰিবলৈ আমি আহি পাইছোঁ এতিয়া ভোলানাথ চুলিচ গেটত ঐ এলবাম फाय बे सायाव लाखिबाय बेयाव फाय आइबायसै मुख केइटामान फट' लुवासन नैया जोंनिया जागायबायनो बेलाय जागायबाय बोरै जागोन बेलाय जोंनिया जागायबायानो जोङो जागायबाय बेलाय बिथिं केमेरामेना बुंगासिनो दं बोरै खालामनांगौ आं खोन्थाना होखाबाय बोरै खालामबा जागोन साउन्ड बारा नाङा साउन्डखौ बारा गोसा जानला इमान साउन्ड नाङा खोनानोल'सो नांगौ बेनिफ्राय बेलाय जोंहा गासैबो सब रेडिखा जों खालामनो आराम्भ माने जागायजेनबायानो नोंथांमोना नुगासिनो दङ आरो नै आरो आंनि उनावबो सानैसो बिनानाव फैबावदों बिसोरबो जोंजों हेफाजाब होगासिनो दङ आरो बेनिफ्राय बेलाय बोरै जागोन नायनो जागासिनो दं बेवहाय नोंथांमोना नुबाय दा खेबनै खेबथाम लाहोगोन जेरै नांगौ बेबायदि बानायबाय थागोन सानसेयाव जोबनाय नङा बिदि मोनखादों आं जिहेथु सानसेयाव जोबाब्ला जोङो आरो आं दहायनो बुंखादोंमोन जे मोननैसो आं जिनिस बानायदों जिहेथु बेखिनिखौ बाहायगोन आङो माने इउज खालामगोन बोरै जायो बेखिनिखौ बेनिफ्राय बे खालिसो आं फोजोबनो नाजागोन दिनै जोबखाया दिनै जेसां हायोबो आं माने खमायना लानो नाजागोन जेसां हायो दिनै शर्टफोरखौ लागोन बांसिन शर्ट मेक्सिमाम शर्टखौनो लागोन दिनै खिन्थु मोननैसो शर्टल' आङो गेजेराव दोनथ'गोन थाहोगोन आरो नायफिनबायानो हनै शर्टखौ लाखांनायनि उनाव नायदों बोरै जादों जायाखै नायफिनदों नोंथांमोना नायब्लानो जाबाय बेलाय जों शर्ट लागासिनो दङ फार्स्ट मोननैसो शर्ट जोब्बाय आरो बाहाय दंबावो मोननैसो मोखांनिखिनिया मेथाइआ दासिम फैयाखैयानो आंनिया खोमसि नुदों बेवहाय लागासिनो दङ हनै नोंथांमोना नुगासिनो दङ फट' लागासिनो दङ दा कमसे कम मोखांनि मेथाइखिनिया जोब्बाय आरो बोरै खालामगोन थां नोंसोरबो थां सोबानो उठी बेलाय फट' लागासिनो दं केमेरामेना कैटासो लाना 2-3টা লৈ দিয়া যোনটো ভাল হয় এইটো ৰাখিম 2-3টা शट লোৱা निकिता मिनियाखै दङ बरिया बिथिं नाय आं दिनाय येस ঠিকে আছে कैटा लुलि निकिता जान भिडिअ उठिनि बेलाय ओंखाम जाबाय माथो जाखो आलु गोरान स्कुल खुलिबा गाहाम मोनगोन ना मोना
गाहाम मोनगोन दा स्कुल खुलियाखै न'आव थाबाय थानो गाहाम जादों खिन्थु स्कुलखौ खुलिसिगोन जों 4 तारिखआव मिटिं लागोन आफाखौ खोथागोन हा आइया निकिता क्लास 3 जाबाय एबार जोंहा लालाजों क्लासमेट आरो नैया फट' लागासिनो दं आंनि उनथिं नैया बेलाय नायना ला फट'फोरखौ मोजां नै टावार लाइना आंनि खर' सायाव नैया माने खैथा तार दं बेयाव सानब्ला नोंथांमोननो एसे दिन्थिनि आङो बयबो नुगासिनो थायो भकतपारायाव खिन्थु मोनसेयाव मोनब्रै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6 6 into 4 24 आरो मोननै 26 ता वायार दङ बेयाव 26 ता तार दङ ओरैबायदि हेभि लाइन थांदों नै आंनि खर' साजों नोंथांमोना नुखादों बेलाय अख्रां सायाव आरो बिराद मोजां दिनै बोथोरा ओरैबायदि बरिया सान्दुं दुंदो माने बोथोरा माइ मोनहोनाय बोथोर आरो माइफोरा प्राय मोनबायानो हनै नोंथांमोननो दिन्थिनो हादों माइफोरा एसे मोनलांबायानो आरो हानाया हागासिनो दं आरो बैले आंनि उनजों माइ हानानै दोनखादों आरो बेनिफ्राय बेथिंबो बैले बेयावबो बैले नुहुरदोंना नोंथांमोना बेयावबो माइ हाना दोनदों आं माने जुम खालामबाय थानो बादों आरो एसे थेवब्लाबो आं एसे जुम खालामना होनि नैले माइ हायै दोनदों आरो बेनिफ्राय बेथिंबो नाहरनाया फैलाव फोथार दुब्लिया माइ गोमोन मोनदों नै बेलाय नै माइफोरा मोनदों आरो जोंहा केमेरामेना हनै बिथिं लागासिनो दं बिथिं आरो बिथिंबो दङ आरो बेवहायनो भुलानाथ बान्दो बे बिराद बरिया जायगाया आरो दिनै ओरैबायदि समायना माने मोजां बोथोरा नाय सान्दुंखौ नै दिन्थिनो हादों नोंथांमोननो कि थिं सान्दुं दुंदो डेन्जार आरो बेनिफ्राय जाहैलायबाय नैया थिंनाय आं आरो एसे दै बोहैनायखौ एसे दिन्थिहैनि नैया दै बोहैनायखौ एसे दिन्थिलायबाय सोदोबखौथ' खोनानो मोनखादों दै बोहैनायनि ओरैबायदि एसे गोसा हेगारदों आरो दिनै बेलायनि आं एसे गोजौआव गाखोनि मबाइला गोलैलांबाय हनै दाउब' मासे बिरलांबाय आरो मासे बिरदों हनै दाउब' बेलाय बिराद बरिया माने दै बोहैदों आरो नै এইটা 1 2 3 4 5 6 7 ता 7 ता माने दै हेगारग्रा दरजा दं बेवहाय 7 ता दरजा আছে আৰু বগলী মাছ ধৰি আছে ইয়া মাছ ধৰি উৰি গ'লে ইয়া দেখা পাই আছে আপোনালোকে সুন্দৰ आरो बे जुम जाना दं आं जुमखौ आउट खालामनि बेलायनि दैया ओरैबायदि बरिया बोहैदों नोंथांमोना नुगासिनो दं दैनि राव रायलाय सोदोब आरो नै बोग्रिफोरा थायनो हमबायानो निस्सय बोग्रिफोरखौबो जाफैगोन बेयाव नायलाय बोग्रिफोरा थायदों नायलाय आरो आं दानि माइ दिन्थिहरनाय बेलाय माइफोरा नैया माइ हानाया हागासिनो दं मोनबाय जिहेथु बिराद बरिया माइ मोनदों बेवहायनो नाखागोन आरो बै थांनाय बोसोरनि नाखान्दाफोरानो नैया बेफोरो जागोन बे आरो नैलाय आं आरो टावार लाइनखौ दिन्थिफिनदो बेलाय फैनायनिफ्रायनो माने जिरायनो मोनाखै एसे जिरायदि आं नै অকণমান বহিলোঁ বহুত ভাগৰ লাগিল যিহেতু আহি ফালে থিয় হৈ আছোঁ 1 বাজিলে 12:30 বাজিল অকণমান বহিলোঁ মোৰ পিছত এয়া কেমেৰা পাৰ্চন মই নামটো জানিব বিচাৰিম এতিয়া লাহেকৈ মিনাল খান এয়া সুন্দৰ কেমেৰা পাৰ্চন আৰু ভাইটি তোমাৰ নাম আজাহাৰ উদ্দিন আজহাৰ আলী বঢ়িয়া এই দাদাৰ লগত ঘূৰি থাকা বঢ়িয়া আজি মই কৈছোঁ দিনে মই আকৌ এবাৰ পুনৰ ক'ম প্ৰথম দিনা আহিছিলে মৃদুল ডেকা দ্বিতীয় দিনা আহিছিলে বিট্টু তানৱীৰ তৃতীয় দিনা মনচানো চতুৰ্থ আজি এয়া আমাৰ মিনাল খান আৰু প্লাছ আমাৰ আজাহাৰ আলী মোৰ লগত আছে এতিয়া অকণমান কণ্টেক্ট বিৰতি লৈছোঁ আমি 5 মিনিটমান পাই আছে এয়া আহিছে আহিছে প্ৰেমত আচ্ছা ঠিক আছে আৰু মই আপোনালোকক পুনৰবাৰ জনাব বিচাৰিছোঁ এই ভিডিঅ'টো কভাৰ চংটো মোৰ বডোচা প্ৰডাকশ্যন ইউটিউব চেনেলত মই নিদিওঁ BBL প্ৰডাকশ্যনতহে মই দিম যদি আপোনালোকে চাবলৈ ইচ্ছা কৰে BBL প্ৰডাকশ্যনটো ছাবস্ক্ৰাইব কৰিলে বেছি ভাল নকৰিলেতো ভালে আৰু ছাবস্ক্ৰাইব কৰিলে বেছি ভাল এইখিনি ক'লোঁ আপোনালোকক যদিহে চাব মন কৰে আপোনালোকে BBL প্ৰডাকশ্যনটো ইউটিউবত যাই চাৰ্চ কৰি পেলাই ছাবস্ক্ৰাইব কৰি চাব আৰু ভাল পালে লাইক কৰিব আৰু পাৰিলে শ্বেয়াৰ কৰিব আৰু প্লাছ
এতিয়া মই এই ব্লগ ভিডিঅ'টো মই বৰদচা প্ৰডাকশ্যন ইউটিউব চেনেলত দিম কিন্তু মেইন কভাৰ চংটো মই BBL প্ৰডাকশ্যনতহে দিম আপোনালোকে চাই থাকিব মই এইখিনিতে মোৰ ভিডিঅ'টো সমাপ্ত কৰিব বিচাৰিছোঁ যিহেতु বেছি দীঘলীয়া কৰিলে আপোনালোকে আমনি पाब नोंथांमोना नायना बागोनखायनो आङो बेखिनियावनो आंनि भिडिअ'खौ आङो दोनथ'नो सानबाय आसा खालामो नोंथांमोना इयुननि नैथि खोन्दोखौबो नायगोन बेयो आंनि कभार संनि गिबि साननि फार्स्ट एपिसडमोन नोंथांमोना नायब्लानो